लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर आङो दायो थांबाय थादों मोनसे जायगायाव आरोना लोगोफोर मा जायगायाव थांदों आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे आरो मा खामानियाव थांदों जे दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादों माने फेमिलिजों दायोथ' बोथोरखौ मिथिखायो ना लोगोफोरा बुङाब्लाबो नै माने उनथिं सासे दङ नै बेटा दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन आरो दे नोंथांमोननो आं बहा थांदों बेनिफ्राय आरो मा खामानियाव थांदों दे लोगोफोर दावबायनाय लामायाव दङ आरोना जोङो लोगोफोर डेस्टिनेसनाव सहैथ'वाखै सहैब्ला आङो नोंथांमोननो मा खामानियाव फैदों बेखौ फुरा डिटेल्सआव दिन्थिगोन आरोना लोगोफोर दे आङो हाबायाव सफैबाय आरोना लोगोफोर बे हाबायानो जाबाय जोंहा नै बिथांनि जन्सुमा दैमारिनि गोथार जुलि नै बेयावनो बाहागो लाफैबाय आरोना आंबो बेनिफ्राय दायो लोगो हमबाय दायो जानाय लोंनायाव एसे बाहागो लानोसै आरोना लोगोफोर गामिनि गोजानदां हाबा लागोनि सिख्लाफोर नै जाखांबाय ओंखाम जाबाय जायाखै एसे जानाय लोंनायाव बाहागो लाहैनोसै लोगोफोर हिन्जाव गोदान हौवा गोदानखौथ' लोगो हमखांबाय दायो जानायाव एसे बाहागो लाहैनोसै थुदो भिर जाहांदोंसै नै हेपि निउ इयार आदा दे दासोना दहायनो नंगौना थिग दङ दे दायो जोङो जानायाव बाहागो लाहैनोसै दे लोगोफोर जानायखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आं बहुद पुराना मानसि लोगो मोनदों दिनै नै हाबा हुखायावसो लोगो मोनलायो ना हाबा हुखायावसो लोगो दे जागोन दे आदा दे नै बिराद भिर नै मेदामखौ लोगो मोनबाय वा बिजामादै ना बिजामादै मोनबाय मालाय दै ओंखाम जाहैनोसै जोङो नोंसोर जाबाय दे जानायाव बाहागो लाहैनोसै लोगोफोर नायलांबाय था जानायखौबो आं एसे दिन्थिगोन नोंथांमोननो माने डाइनिंखौ एसे गोजानाव खालामनो गोनां जाबाय आरो जायगानि थाखाय जानायथिं ओरैबायदि भिर नै जानो जिरायबाय नै लोगोफोर हाबा होनना बुंबाथ' मिथिखायो जानायानोसै आरो ना हाबायाव आरो बर'नि हाबायाव मा मा आइटेम थायो बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना आरो बर'नि हाबा होनना बुंबाथ' जानायानोसै गुबुन जाथिनि बायदि जाया बर'नि हाबाया जानायजोंनो दा थोरसिया भर्ति जाजोबगोन लोगोफोरनि दा खालि नुदोंना बेनिखायनो गुबुन जातिफ्रा बर'फोरनि हाबाखौ जानो बिराद मोजां मोनो जाहैदों दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांगोन आं मा मा आइटेम जानाय जायो ना बेटा मा जागोन नोंलाय अमा हाबायावथ' अमा जाखानांगौ दे अमा बायदि गोथाव जाया हाबायाव जानोसै लोगोफोर आइटेमाथ' नुबाय दानो सबाइ ओंख्रि फान्थाव फ्राय सालाद सबजि बेनिफ्राय आरो बेदरा सफैथ'वाखै बेदराथ' अमा दाउ ना थाखायो बर'नि हाबायाव जानोसै लोगोफोर लुबैनाङा जादो बेटा खालि जाखांबाय आरो ना लोगोफोर जाखांनानै दान्दिसे जिरायबाय जिरायनानै आरो दा थांलायनोसै गुबुन हाबायाव थांलायनोसै आरो दायो गामिनि हाबा नालाय मावग्राफोरा ओरैबायदि मावो गामिफोराव थांबाय ओमफ्राय दा नै जागासिनो नैथिं आरो जानायानो मथा मथि हरनि 7टासोसिम रिसिपसन जागोन आरो ना गामिनियाथ' माखासे फैबावाखै जाहैदों दा उनावसो फैयो बर'नि हाबा होनना बुंबाथ' मिथिखायो बेदरनि बेदर बेदर गैयाबानो हाबा जाया बर'निया
गुबुन जातिफोराथ' बोरमा मासेजोंनो हाजार जाहोयो बे जोंनि बर'नियाबा अमा थागोन दाउ थागोन ना थागोन माखौ जानो गोसो जा आरो नै बिदि दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन दरा गोदाना बिराद ओंखाम उखैबायमोन नै गोसो होहाबना गन्थं हाबसोलायनाय जाखांबाय स्लिम जाखाबाय नैबेखौबो जाना हो बेखौ मानो दोनदों नोंगौ जाथावा दे मोजां जाना हो आद्रा जानाङा दा उखैगोन आरो जाखांबाय आं मोजां जाबाय दिनै ओरैबायदि गिदिर जानानै दङ हाबायाव जाम जालायबाय मानसिफोरा खैना गोदान हौवा गोदानखौ दिन्थिनो हागोन हाला बिराद मानसि जाना दं जाम जानानै दं सफैबाय हाबायाव लोगोफोर नै हाबाथिलियाव हाबनोसै आरो ने एसे सिंनि नुथायखौ आङो दिन्थिनोसै बे हाबायानो जादों जोंहा कुबेरालिनि सिङाव थानाय खोमाबारि गामियाव आरो ने बेनिफ्राय आरो हौवा गोदाननि नामा मा नाम एसे नायनानै लादो नामाथ' जन्सुमा बेनिफ्राय आरो हिन्जावनिया तेजि दिनै 7 जानुवारि वेडनेसडे ओमफ्राय सिङाव एसे दिन्थिलांसै आं नै सिख्लाफोरा मा मोनजादों ओइ मा बेलाय गोदै बिनि नामा हाबानि मोनजादों बियानि ना गोथाव एसे सिङाव एसे दिन्थिलांसै आं हाबानि नुथायखौ हाबाबाथ' एसे होंगो दोंगो जाखायो मानसिफोरा थांलाय फैलाय जोंहा नैबेयाव मोनसे प्रग्राम जासै माने हिन्जावसा लागो थांसिगोन दां नैबेयाव न'खरनि बिगोमा गार्जेनखौ सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों अजन्त गुमै दङना सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों हिन्जावसा लाहानि सफैनो हानायखौ माने आलासिफोरखौ बिदाय जासिगोन आरो ना प्रग्राम जानानै बिथांमोनखौ बिदाय हरसिगोन आरो अब्ला जों बे समाव खैना न'खरनि गासै फोलेर खैना न'खरनि खैनानि बिमा बिफाजों लिंजाना हांख्रायजाना लाबोनाय गासैखौबो जों बे समाव बे न'खरनिफ्राय एंगारनो बे समखौ लानाय जाबाय बेनिखाय आरोबाव जोङो जोंनि बे गोथां सोरजिगिरि आफा इसोरखौल' हामबाय होनदों दिनैनि बे 7 अक्ट' जानुवारिनि बे दानावहाय जि जंसुमा आरो तेजिनि गोथार जुलि हाबा लानायनि दिन थि खालामनाय बायदियै गासै हाबाफारिखौ जाय बुंगिरिखौ लाजेननानै ख्रिस्ट' आइजो आफादनि मावथि आरो बे चार्चनिनो मावथि बिबानगिरि गासै नोंथांमोनखौ जोंनि खोमाबारि मण्डलिनिफ्राय जानानै बे समाव निमाहा बिग्रियो मानोथो होनब्ला नोंथांमोनखौहा दिनै जोंनि बे मण्डलिनि जानानै जुदि आलासि सोंनायफोरावहाय
रायलायनायफोराव जुदि एसे गाज्रि गोखा रावफोरजों बुंफ्लांबायब्ला नोंथांमोना जोंखौ अननानै निमाहा होगोन गावनि आंगो साननानै जेरै नोंथांमोना जोंनि मण्डलिनि खावलायनाय बायदि बे न'खरनि खावलायनाय इसोरनि आखिरबादखौ थाफायथों दायो जों गोबाव खालामलिया आं सोलिबोग्रा बेप्टिस्ट चार्चनिफ्राय फाइनालि दायो मानो खैना गोदान लाहानि न'खरनि जायफोर फैदोंमोन बिथांमोनखौ माने बिदायनि सम जाबाय आरोना माने खैना लाहानि न'खरनि जेसेबांखिनि सफैदोंमोन बिथांमोननिफ्राय सफैनायखौ बिदाय होबाय आरो दा नै बिदायनि सम Ha? Marlin biबै Ha? Ganjema dङ Ha? सिफुङाव दे मोसा बरिया मोसा